भगवानाबो जुदि बेबायदि खा सायाव न' लुफैयोबा भगवाननि न'खौबो सिफायना होगोन जेसिबि लानानै खाथ्रासोलाय बिसोरो भगवाननिबो न' सिफायनो ओंखारबावदों इउपिपिएलआ दा बेनिखायनो बेबायदि राजनीति पार्टिखौ जोंनो मानो नांगौ परिबर्तननि मुङाव गावसोर ज' बिजेपिजों लोगो जानानै सरकार सालायबाय गोदो हाग्रामा महिलारि सारा जोंना माने थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि मानसिफोरनो साख्रि होनानै मोनसे पावार लाबोदोंमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 2003 सनाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जोंनि बे ओनसोलनि थार्ड ग्रेडनि फोर्थ ग्रेडनि साख्रि होनानै मोनसे पावार लाबोदोंमोन हाग्रामा सारमोना किन्तु इउपिपिएलआ मा खालामखो जे थार्ड ग्रेडनि फोर्थ ग्रेडनि साख्रि होनानै जि पावार दंमोन बिटिसिआवहाय बेखौ दिनै आसाम सरकारनो बिसोरो गथायनानै होबाय रायजोफोर जोंहा बिराद लस जादों दायो बिटिसिआव बायरानिफ्राय थांनानै कन्टिनिउअस थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि साख्रियाव माने बायरानि मानसिफोरा जइन जालाजोब्बाय जोंनि बिटिसिनि मानसिफोरा बिराद लस जागासिनो दङ साख्रि गैला दायो आरो बेनिफ्राय बायरानि मानसिफोरनो बे प्रमोदफोराव इउपिपिएल सरकारा बिराद गेदेर गेदेर सिखानि खामानि साप्लाइनि खामानि गुवाहाटीनि सोरबा मरिगावनि नगावनि धुबुरीनि वेस्ट बेंगलनि कोचबिहारनि बायरानि मानसिफोरनो खामानि होनायनि जाहोनाव जोंनि लकेल जायफोर माने ठिकादारफोर दङमोन बिसोरो दिनै बन्चित जाजोब्बाय रागा जोंजोब्बाय खद्रिजोब्बाय रायजोफोर बिटिआर सुक्तिनि 6.3 दफायाव लिरनाय दङमोन एलपि निफ्राय लानानै अप टु कलेज मोनफ्रोमबो भेन्सार स्कुलखौ माने सरकारि खालामनाय जागोन किन्तु दाखालि बावै जेब्ला माने बिटिसिनि लास्ट एसेम्बलि जिरायदोंमोन बावहाय जोंनि बिपिएफनिफ्राय कुइसन खालामनाय जादोंमोन जे नोंथांमोना 5 बोसोर समाव गंब्रैसो भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय जाखो एन्साराव होबाय दिनैसिम गंसेबो सरकारि खालामनो हायाखै आरो बिटिआर सुक्तिया सरकारि खालामनो हायो आसाम सरकारा मोनसे आयेन बानायदों भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेशन एक्ट 2017 बे आयेननि मथै जोंनि बिटिसिनि गोबां एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल कलेज बे आयेननि मथै मोनसेबो माने क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा जायनि थाखाय भेन्सार स्कुलखौ बिसोरो सरकारि खालामनो हायाखै नखर नखर साख्रि घरे घरे साकरि दियार गथा आसिले आशा दं नामाले ओहर जोबसिना অসমীয়া আছে মানে ইউপিপিএল সরকারে ঘরে ঘরে চাকরি দিবৰ কাৰণে